खुलुमबाय। दिनै थांनाय 30 आगस्टआव थुंगेनाय थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारनि सेथि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावबाय आरो माननि बान्थाखौबो गथायना होनाय जाबाय। बादायलायनायाव गासै सा 14 फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। देरहागिरिफोरनि मुङा जाबाय फारियै सेथियाव 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि 4 थाखोनि प्रिया बर', नैथियाव 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि 5 थाखोनि कनकज्योति बर', रेसिडेन्सियेल बड' मिडियाम OHS स्कुलनि 3 थाखोनि उदांस्रि ब्रह्म आरो थामथियाव आलाकदिया गुदि फरायसालिनि 3 थाखोनि भनिता बर', 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि 3 थाखोनि काबेरी सना बर' आरो 72 नं केक'हाटी गुदि फरायसालिनि 4 थाखोनि रैरुप दैमारी। माननि बान्थाखौ रङिया बादकुसि गामिनि सासे सांग्रां माहारि सिबियारि हरिचन्द्र बर' आरो खन्थाइ बिबार हानजानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर'आ गथायना होयो। गोजोन्थों।